Hello everyone, दिनैनि आरज हान्जाया सिजौसा जथाइ आरज हान्जा न'दुवार बिहाबनि बिथांमोननि जथाइ आरज दिनै ओमफ्राय रायजोफोर आरजनि गेजेराव बिबुंथिबो दोङो नोंथांमोनखौ देखायलांगोन नायलांबाय थादो रायजोफोर अननानै जोबजासिम।
बाथ्राफ्रा जोबनो थाङा धोरोमनि जितु सान्थौफोरा जोबनो थाङा बेनिखायनो जोङो मोनफ्रोमबो सानाव मोनफ्रोमबो सप्तायाव जोङो जेसेबां हायो बेबादिनो आरजनि गेजेराव बिबुंथि लालायलायनायफोरखौबो सोलोंनांगौ सोरबा माइनावबो सोलोंनांगोन लाइमोन स्त्रियाबो सोलोंनांगोन बिबुंथि लाखिनांगोन बा बेबादिनो गागिनिफ्रायबो बोरायानो जा सेंग्रायानो जा बयबो बिबुंथि होलायनाय खामानिफोरखौ नाजानांगौ आरो बेबादिनो धोरोमनि तत्वफोरखौ सावरायलायनांगौ आरो जोंहा बाथौ थान्दैयाव नायबाबो माखासे तत्वफोरखौ जोङो मोननो हायो बेनिखायनो थान्दैनि मथे जोङो माखासे तत्वफोरखौ नायनानैबो रोङो आरो सोलोंनांगोन नाजानांगोन आरो जोंनि गेजेराव मा खालामो साफ्रोमबो मोनफ्रोमबो न'खराव थान्दै बिजाबा थानांगोन फरायनाय उन्दै गथ'फ्राबो नायबाय थानो हाबाय सोरबा लाइमोनसियाबो नायनो हाबाय न'खरनि गार्जेनाबो नायनो हागोन न'खरनि माइनावबो नायनो हागोन बिजाबखौ नायनानै जोङो माखासे बावनाय थिनाय नियम खान्थि माबानिफ्राय स्थितिनिफ्राय गोरबोनिफ्राय थैजासिम बे थान्दै बिजाबावनो मोनजोबगोन आरो बिनि अनगायैबो जोंनि बावनाय थिनाय नियम खान्थिफोरखौबो बेहायनो मोनजोबगोन बेनिखायनो बिजाबखौ नायबासो जोङो मोनगोन आरो सोलोंनो हागोन आरो दा बिजाबखौ जुदि थान्दै बिजाबखौ जोङो बयबो खेबसे खेबनै खेबथामसिम जुदि उल्थां फाल्थां नायजोबोबा जोंनाव गोबां गियानफोरा हाबनानै थागोन आरो जों बे थान्दैनि बायदियैनो माखासे खामानिफोरखौ जोङो मावलांजोबनो हायो बेनिखायनो बिजाबखौ नायबासो जोङो रोंगोन बिजाबखौ नायबासो जोङो माखासे सोलोंनोबो हागोन आरो बेबादिनो जोङो गाव आरज थिलिफोरावबो फंसे फंनै बिबुंथि लाखिनाय बेबादिनो माखासे थान्दैनि जितु नियम निथि दङ बेफोरखौबो माने गामिनि दैदेनगिरिफोरा फरायनानै रायजोफोरनो खिन्थानांगौ खुलुमनो लाजियो किसुमाना आरो लोगोसे बिमा बिफाखौबो खुलुमनो लाजियो बा बेबादिनो रायजो राजाखौबो खुलुमनो लाजियो बिदियावनो माने मा जायो बाथ्राफ्रा लाजिनाया बारा जालांबा उनाव रोङै जालाङो आलासि फैबाबो खुलुमनो रोङै जागोन गामिनि दैदेनगिरिफोर फैबाबो खुलुमनो रोङै जागोन बेनिखायनो उन्दैनिफ्रायनो बे हुदाखौ खालामनो हानाया मोजां होमबाना उनाव मा जालांगोन रोंखा राखा बिसोरनो जालांगोन जोङो बिसोरनि सायावनो भरसा खालामनो हागोन आरो बेनिखायनो नाजानाया जोंनाव गोनांथार बे जोङो मंगलबार सानावल' जेवारि सावनांगौ बे नङा मंगलबारनि अनगायैबो सानफ्रोमबो सावनो हानाया जोंनि खामानि आरो मोजां न'खराव सान्थि फैगोन सुख सान्थिजों लोगोसे गोसोफ्रा मोजां मोनगोन रायजो राजाजों अनलायनाया बारा खौसे जानानै थागोन न'खराव खौसे अनलायनाया जानानै थागोन बे जेब्लायबो जोंनि गेजेराव मोजां हाबा खामानि आरो बेखौ नाजानाया जेब्लायबो जोङो मोजां खामानि आरो मोजां आरज जोब्बाय रायजोफोर दायो प्रसाद जागासिनो दङ गासैबो साहा प्रसाद जागासिनो दङ ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां नुदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो बावगारनाङा आरो साबस्क्राइब खालायाखैबा लोगोफोर प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालायना होदो दिनै एसेयावनो दोनथ'बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन रायजोफोर बाय बाय